सुबाय TSF कैलिब्रेशन के अष्टबल गानो 3 घंटानि सिटिंग डेमोन्स्ट्रेशन ओ जगह चिनि मूल सानमुंखा CA त्रिपुराव इम्प्लीमेंट खाइबांगला त्रिपुराव जे फातार हानि हायका बांग्लादेशी तंगमारंनो चिनि तखलायै मारहनाय ताई आबनो कारिबो TTADC नि आन्डाराव खुमुलुं हेडक्वार्टाराव मेडिकल कलेज यूनिवर्सिटी ताई टेक्निकल कलेज माखुलुंनाय ताई ग्रों जागाव चिनि आसपा जे दुर्गम एरियाव इम्प्लीमेंटिंग तंगमानिनो उइद्र माखलायनाय जों नुगैफायो आगि एरें चिनि TSF खाइनेरक गुलि खाइबथा जागो आबरकनो जे आसपा आइनो तंगमानिनो जों उइद्र खालायनाय बागै तिनेने चिनि अ उथुमलायमु हायका दाम थामरमै आसुकलायमा पान्दा आनि मुं बिश्व कुमार देमा TSF प्रेसिडेंट